ना बे जोबोद मोजां आं गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफाद डिमाकुसि माने दखरा साबायखर बावो आरो बिनि जि स्पर्ट्स एसोसिएसन बोसोरफ्रोमबो जितु बड'लेण्ड गेलेन्स काप बेखौ खुब गाजा गोमजायै माने खुङो बिनि जितु थासारि आबहावा बे जोबोद मोजां आरो हाजार हाजार मानसि बयबो फैनानै नायफैयो आरो बिनि जि बादायगिरिफोर बिसोरबो खुब मोजां आरो मुंदांखा टीमफोरनिफ्रायनो फैयो ओंखायनो बेफोरनि गेजेरजों जोंनि बे डिमाकुसि ओनसोलनि जे लाइमोनफोर बे लाइमोनफ्रा गेलेनाय बिथिङाव गोबां थुलुंगा मोननाय आरो बिसोरनिफ्राय गोबां आदब खायदा सोलोंनो हायो आरो जायजों दा भेरगाव स्पर्ट्स एसोसिएसननिफ्राय गोबां माने बेबायदिनो मा होनो नेशनेल लेभेलसिम गेलेहैनो हानाय गोबां बायदिसिना बिथिङावनो दिनै बाहागो लानानै माने नाम खामायनो हादों मुंदांखा जानो हादों गतिके बेखौ जोंनो नांगौ आरो बे गुबैयै बड'लेण्डनि थाखाय जायफ्रा माने मुंख्लं जादोंमोन सोमावसारनायाव बिसोरनि मुंखौ जुगामि लाखिनो थाखाय आरो बिसोरखौ सिबिनाय बेजों लोगोसे जों माब्रैहाय बयनिबो गेजेराव मोनसे खौसेथि अनलायनाय बेखौ लाखिलांनो हायो बिनि थाखाय बे गेलेनायखौ दिनै 22 बोसोर सिगांनिफ्रायनो होबोबाय थादों दिनै बे 26थि खेब आरो आं सानो फैबाय थानाय समाव बेबायदिनो जोंनि दखरा बर' फरायसा आफाद आरो स्पर्ट्स एसोसिएसननि गेजेरजों जोंनि गासै बड'लेण्डनि सुबुंफोरखौ बड'लेण्डनि जिथु जारिमिन बेखौ दाजानाय आरो बे बड'लेण्डनि जिथु गोनांथि आरो बिनि गेजेरजों जों बोरैहाय माने गावखौनो मोजाङै खुंलांनानै गुबुनफोरबायदि जों गासैबो बिथिङाव दावगालांनो हायो बेफोरखौ जेब्लाबो माने गोसोखांहोबाय थानो हागोन आरो बेनि गेजेरजों ज' खौसे खामानि मावलांनायाव थुलुंगा होलांबाय थागोन बेखौ आं मिजिंथियो बन्सित'आ जाहैबाय बे जेब्लाबो माने माखासे समाव खाबुनिबो खोथा थायो बेवहाय गासिबो गेलेगिरि आरो गेलेनायखौ जायफोर दैदेनगिरि जोंबो सम आरो सुजुगखौ लानानै माखासे आदब खायदा जों बाहायलांनो हानांगोन खारन जेरावबो माखासे आदब खायदानि बाथ्रा थायो स्ट्रेटेजि बा रणकौशल जेखौ असमियाव होनो थिग बर'आवबो गासिबो थासारियावनो माखासे आदब खायदाखौ बाहायनानै जुदि जों थाङोब्ला अब्ला आं सानो जोंनि गेलेगिरिफोरखौ जोङो आवगायलांनो हायो जियानो जाथों जोंनि थांखिया जानांगौ जों माब्रैहाय जोंनि लाइमोनफोरखौ माने नेशनेल लेभेलसिम दैथायहरनो हायो बिनिफ्राय जाहाथे इन्टारनेशनेल प्लेयार हिसाबै जोंनि लाइमोनफ्रा गसंथानो हायो नङा डिमाकुसियाव अलरेडि स्टेडियाम कनस्ट्राक्सना जागासिनो दं आरो बेवहाय दा बायदिसिना गेलेनायफोरखौबो गेलेनो हायो अदेबानि जों गासिबखौबो माने मा होनो इनफ्रास्ट्राक्चारनि नामाव जुदि बायदिसिना कनस्ट्राक्सन खालामो अब्ला जों माखासे माने खामानिखौ मावनो थाखाय जोंहा फोथार गैया जायो दा जोंहा डिमाकुसि जितु स्पर्ट्स एसोसिएसननि प्लेग्राउन्ड दं बेखौ स्टेडियाम हिसाबै गासिबो बिथिङावनो बेवहाय गेलेनायनि आयदाखौ सालायनो हानाय रोखोमै बेखौ बानायनाय जादों आरो बेवहाय बिनि अनगा माने बायदिसिना मालाबा हयथ' एक्सप'बो खुंनांगोन मानिबा कनफारेन्स खुंनांगोन बायदिसिना माबा मोनसे मेलाबो खुंनांगोन बेनि थाखाय बे फोथारखौ जोङो उदां लाखिनाया गोनांथि दं खारन बेखौबो जुदि स्टेडियाम हिसाबै कनस्ट्राक्सन खालामोब्ला उनावहाय बेवहाय हाखर जावनो हाया खुन्था गायनो हाया आरो बायदिसिना इभेन्ट्सफोरखौ खुंनो डिमाकुसियाव जेंना फैगोन ओंखायनो अलरेडि डिमाकुसियाव माने स्टेडियाम जाखाबाय आरो बे कमप्लिट जानायनि लामायाव एपइन्टमेन्ट बा रिक्रुटमेन्ट प्रसेस जायफोर गेलेगिरिया राइट स्कप मोननांगौ स्टेटास मोननांगौ बा बिथांमोननो बे लेभेलनि स्कपखौ होनांगौ बे लेभेलावबो जोङो खावलायबाय थादों थांनाय सरकार आथिखालनि सरकार जाहाथे बर' मानसिफोरखौ थिसननायनि बेलायाव बा रिक्रुटमेन्ट होनायनि बेलायाव माने राइट जास्टिफिकेसना जायो बेयाव नेग्लिजेन्सि जाया बेयाव डिसक्रिमिनेसन जाया खिन्थु जोङो रिक्रुटमेन्टनि बेलायाव एसे नङा एसे जोंनि बर' प्लेयारफोरखौ गुबुन प्लेयारा जि स्टेटास मोनदों बिनिख्रुइ एसे डाउनाव दोननानै बिथांमोनखौ रिक्रुइट बा एपइन्टमेन्ट होनायखौ जों नुदों बेखौ जोङो मालाबाबो लुबैया थोजासे आरो साफिसियेन्ट जि लेभेलाव जि माने बिनि मर्यादा होनांगौ बेखौ काउन्सिल आरो आसाम सरकार माने जयेन्ट एफर्टआव बयखौबो लानानै हाबा मावनांगौ होननानै आं खावलायो गोजोन्थों बिटिआर नाङैनो थांनाय समफोराव दिनै 26 नाम्बार जाबाय गेलान्स गल्ड कापआ UN गल्ड काप उदालगुरियाव होयो बे 29 जाबाय बेबायदिनो दावहारु बा गुबुन गुबुन जिल्लायाव बड'लेण्ड बा बिटिआर ओनसोलाव जि खुंबोदों जोङो बुंनो हायो जे दुलाराय बर' फरायसा आफादा दखरा आरो रिजनेल जिखिनि स्पर्ट्स एसोसिएसन
एबसुनि नेतृत्वआवसो फुटबल आरो गेलेनाया मोनसे लेभेलाव माने गोग्गोमै लाखिनायनि थाखायसो दिनै बे लेभेलाव गेवलांसार मोन्दों बै समनि थासारि गावजों गाव माने बेबायदि माने गोरोबलायै बा सैलायै माने एना एनि कनफ्लिक्ट जिखिनि थासारि थांबाय बेबादि गोब्राब समावबो एबसुआ आनसलिक लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव मार्टियारनि मुङाव मुंख्लंनि मुङाव फुटबल गेमखौ फोथांनानै लाखिबोदों आरो दिनै बै कन्टिनिउवास मोनसे माने प्रसेसा थानायखायसो बेफोर सानसेनो जाना फैयाखै दिनै जे दुरान्ड काप खुंनो हादों ISPL खुंनो हादों सन्तोष ट्रफि खुंनो हादों न' डाउट दिनै अल इन्डिया लेभेलाव स्टेट लेभेलाव काउन्सिल लेभेलाव स्कपा बारायदों सरकारा मोनसे डाइनामिक पजिटिभ रल प्ले खालामदों किन्तु रुटआ जुदि एस्टाब्लिश जानानै थाखायाब्ला बे सानसेनो जानानै फैया दा बेखायनो एबसुनि जि इनिसियेटिभ दिनै बियो फाइनालि मोनसे जाफुंसार महर मोनबाय आरो नैथियाव जिखिनि जोंहा रुरेल लेभेलाव ग्राउन्डबो दङ प्लेग्राउन्ड दङ बेखौ फाहामनायनि थाखाय काउन्सिला खामानि मावदों आरोबाव बांसिन बाजेट होनांगोन बांसिन मोजाङै खामानि मावनांगोन फिसा फिसा लेभेलाव जोङो जुदि मिनि स्टेडियाम बानायनो हायोब्ला आरो दा काउन्सिलनिफ्राय जि मोनसे समस्ति लेभेलाव 40टा समस्तियाव जि मोनसे अडिट'रियाम बानायनाय आरो स्टेडियाम बानायनायनि जि मोनसे इनिसियेटिभ लादों बेफोरखौ जुदि एनादार 2-3 डेज माने इयार्सआव बोसोरनै बोसोरथामाव जुदि मोनसे रड मेप आरो मोनसे एक्सन माने मिशन मडआव लायोब्ला डेफिनेटलि जोंनि ग्राउन्डआ मोजां जागोन आरो बिनि थाखाय मोनसे माने प्लेनिं आरो मोनसे तयार जों खालामनांगोन दा बेखायनो आङो जोंनि लकेल काउन्सिल सरकारखौ खावलायगोन आरो आसाम सरकारखौ खावलायगोन आसाम सरकारा बयनिबो दाबिजों क'क्राझाराव 100 क्र'रनि मोनसे स्टेडियाम बानायनो नागिरदों बे जोंनि थाखाय मस्ट वेलकाम चिराङाव दाखालि 42 क्र'रनि होदों उदालगुरियाव दा लुगासिनो दङ तामुलपुरावबो बे माने मसलपुराव दाख्लैबाव डिक्लेयार होदों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव जुदि बिदि मोनसे मोजां केपासिटिनि जुदि स्टेडियाम जायोब्ला गेलेगिरिफोरनि गेजेराव मोनसे एनकारेजमेन्ट मोनगोन गोजोन्थों जोङो बिटिआर सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय आफादनिफ्राय डिमाकुसि ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो साबायखर जासियो थांनाय गोलाव बोसोर जोंनि गेजेराव सोमावसारनाय जादोंमोन आरो बे सोमावसारनायाव बे डिमाकुसि ओनसोलनिफ्रायबो गोबां बिर जोहोलाव बिथांमोना मुंख्लं जालांदों बिथांमोननि मुंखौ अरायसम सिबिनो थाखाय आरो अरायसम गोसोआव लाखिनो थाखाय मोनसे बेबस्था खालामनो थाखाय डिमाकुसि ओनसोलनि आगुनि एबसुनियानो होनबा गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बे गेलेनायखौ जागायजेनदों डिमाकुसियावहाय बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप होननानै आरो देग्लाय बियो 22 बोसोर आरो देग्लाय 22 बोसोराव दिनै 8 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै जोबथा फाइनाल गेलेनाया जागासिनो दङ चिरांदुवार आरो शिलंनि मोनसे टिमनि गेजेराव जोबोद मोनसे गोजोनथाव बा बाख्नायथाव मोनसे गेम बेहाय जादों गोबां रायजो राजाफ्रा बेहाय फैदों आरो जोङो बिटिआर सरकारनिफ्राय 11टा गासै मेजर गेमखौ जोङो सालायो गोबां नङाब्लाबो 5 लाख आरो नैबे डिमाकुसिनि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड कापआवबो जोङो 5 लाख बोसोरै हरनाय जायो बिथांमोना बे 5 लाखजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि आरो माखासे सुंथागिरि बिथांमोननिफ्राय मददथि लानानै बे गेमखौ बिथांमोना बोसोरफ्रोमबो 100 गेलेगिरि बिथांमोनखौ फुटबलल' नङा गुबुन गुबुन गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो 1 लाख रां होनानै बिथांमोननो थाखाय जों रांखान्थि अनसुंथाइ होनो थाखाय जों थांखि लानाय जादों आरो जिहेथु जोंहा गेलेग्रा फोथार इनड'र स्टेडियाम जायखौ जोङो बुंदों बेबो गैया दा बेखायनो जोङो बिर सिलागां बसुमतारिनि मुङाव समस्तिनि 40टा समस्तियावबो एबा बिटिआरनि 40टा समस्तियावबो दानि जोङो गंफा 5 कौटि रांनि स्टेडियाम जोङो लुनो नागिरदों गिबि जोङो 6 जायगायाव जोङो बे रुरेल स्टेडियामखौ जोङो लुनो थाखाय फोसावबाय रौता तामुलपुराव 2 बर्नगर आरो दाकुसि चिराङाव रुनिकाटा आरो क'क्राझाराव चन्द्रपारा बे 6 जायगायाव जोङो बे रुरेल मिनि स्टेडियामखौ लुनाय जादों आरो बड'लेण्ड ओनसोलाव जिहेतु गेलेगिरिनि आंखाल गैया थुलुंगागिरिनिबो आंखाल गैया आरो बिथांमोनखौ जोङो सरकारनिफ्राय माखासे हेफाजाब जोङो होनांगौ दा बेखायनो गासैबो इभेन्टखौ फुटबलल' नङा गासैबो इभेन्टखौ जोङो मोजाङै दैदेननो थाखाय मोजाङै हहाय बा हेफाजाब होनो थाखाय जोङो मोनसे पलिसि बा सोलोजों बानायनो नागिरो जायखौ जोङो बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड बे दानानै जोङो बे गासैबो गेलेनायनि थाखाय बा गासैबो गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय जों मोनसे पलिसि एडप्सन खालामगोन आरो बे पलिसिनि गेजेरजों गासैबो जोंनि सरकारनिफ्राय आसाम गभर्नमेन्टनिफ्रायथ' निस्सय थागोन आसाम गभर्नमेन्टआ सिगाङावनो फोसावखानाय दङ जे बिटिआर जायनो नेसनेल बा इन्टारनेसनेल लेभेलावहा मेडेल मोनो बिथांमोननि थाखाय साख्रि होनाय जागोन होननानै आसाम सरकारनिफ्राय बे बुंखानाय जादों
आरो जों बिटिआर सरकारनिफ्रायबो जोंहा इयार अफ दा प्लेयार एबा बोसोराव सासे साबसिन गेलेगिरिखौ जोङो सायख'यो लोगोसे नेसनेल आरो इन्टारनेसनेलाव गेलेगिरि जायफोरा बान्था मोनबोयो बिथांमोननो जोंनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ होनाय जा बेबस्था दंखायो बेखौ जों खालामो आरो जोङो खम समनि गेजेरावनो जोङो मिशन लानो नागिरदों जिहेथु 2036 मायथाइयाव अलिम्पिकआ इन्डियायाव जागोन होनना जों मिथिदों भारतआव 2036आव अलिम्पिक जागोन आरो बिनि सिगाङावनो 2029आव युथ अलिम्पिक जागोन दा बे युथ अलिम्पिक आरो बे अलिम्पिक गेमाव जाहाथे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेलेगिरिफ्रा जाहाथे बान्था मोनो मेडेल मोननो हायो बेनि थाखाय जों अलिम्पिक मिशन मोनसे पलिसि लानानै खामानि मावनाय मानो होनब्ला जों फाइनाल देरहानानै गोसोखौ मोजां मोनदों बयबो आंनि गेलेग्रा गथ'फ्रा गासिबो गावनि जे गेम गावनि जे टेलेन्ट बेखौ शो खालामदों गावनि जेसेबांनाखि आब्रुथि गेम दं बेखौ इउज खालामनायनि थाखाय आं गथ'फोरखौ मोजां मोनो दा दिमाकुसियाव फैनानै बोरै नांदों फिल्डखौ बिथांमोननि रेपुटेसन आरो गेलेमु आफादनि एबसुनि जिथु फरायनाय माबायदि ना एक्सुवेलि बे टुर्नामेन्टखौ आङो 2004निफ्रायनो गेलेगासिनो दंमोन माने आगोलनिफ्रायनो बेनि अर्गानाइजारफ्रा गासिबो मोजां जों अफिसियेलि गासिबो कनभेन्ट आरो जेसेबां कमिटिफोर गासिबो मोजां रिसेपसन आरो गासिबो माने मोजां थासारिखौ जोंनो होदों आरो जानाय लोंनाय गासिखौबो माने प्रब्लेम जायासै जोंनो जगायनानै होदों आरो बुंनो थाङोब्ला आसामनि टप मतलब बेस्ट फिल्डआ जाहैबाय डिमाकुसि बै मेन स्टेडियामा खिन्थु बेखौ बानायनायनि गेजेराव बिथांमोना बेखौबो मेनटेन मोजां बानायदों आरो मोजां मेनटेन खालामनानै बे खेलाखौ जाहोदों बेनि थाखाय हामबायनो बिथांमोनखौबो बुंनो हाले आरो मोजां नांदों आरो गेलेनानै मोनसिगोन बे गेलेनाय समावथ' फार्स्ट टाइम थांनाय बोसोराव गेलेनाय मिथिया थेवबाबो जों दिनै नाजानानै देरहानो मोनबाय जों गरसे गल जेनबाबो दायो नै दा सुख'नो हाबाय बेखौनो थेंकिउ होनानै औ सार बेनो औ सार फार्स्ट टाइमथ' बिदिनो मारा सिगाङाव जेब्ला एगेन्स्ट टिमथ' जोबोर मोजां मानोना जोंखौ फार्स्ट टाइमावनो बिसोर गल लिड खालामदोंमोन बा दा जों हा शिलंआनो जायो जिखुनु जा सिगाङावनोथ' जोङो गेलेनो नाजाबोनायाव जों देरहाबोनायाव गोजोननाय मोनबोदों दा दिनै नै फाइनाल मोनबाय गोजोननाय खुसि थाबाय थेंक इउ स' माच नेक्स्ट टाइमाव जेनेबा जों मोजाङै गेलेनो हाबावो नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827